आरो सिबिनायजों आं दिनै एसे मोजाङाव फैबाय। आं दा ट्रिटमेन्टआव मोजां लाफिनबावनांगौ दङ। दा बेनिखायनो हागौमानि नोंथांमोननि अननाय सापर्टखौ अरायसम आंनि सायाव होबाय दं आरो होबाय थागोन। बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम रोजा रोजा गावनि गोरबो मैखुननिफ्राय हामलायगोन। मानोना नोंथांमोननि आर'ज गाबनायजों दिनै जा एसे रिकभारि जाबाय आंना प्रब्लेमा एक्सुवेलि लान्सआव मोनबाय। हांनि एसे प्रब्लेम। दा बेखौ गोजानाव थांनानै चेकआप खालामहैनांगौ होननानै आं मिथिनो मोनदों। दा बियो थाङोब्ला चेन्नाइ एप'ल'आव दं। आगोलावबो थांखांदोंमोन, खिन्थु बेबायदि माबानाय जायाखै। दा थांफिननांगोन। बे लान्सनि हांनि प्रब्लेमाव बे चेन्नाइआव थांबा जागोन। दा नोंथांमोननि अननाय आरो सापर्टआव अरायसम आंजों थायोबा निस्सय आं सानसे मोजां ट्रिटमेन्टफोर लाफिननो हागोन होननानै आं आसा थिबाय आरो। एसेनोसै, गोजोन्थों, बयनिसिम। बे समाव मा बुंगोन नोंथाङा जे बर'नि मुंदांखा सासे भिलेन थाख्लाय नार्जारी बिथांखौ जे नायफैदों, खबर लाफैदों, बेनि सायाव मा बुंगोन? दिनै आङो गोसोआव बिराद गाबखांनाय मोन्दों। आं मैयासो बे थाख्लाय नार्जारीनि मोनसे भिडिअ नुदों आरो बे एनिथिं एमजि हगारदोंमोन। दा गोबाव समनिफ्रायनो आङो थाख्लायनि खबरखौ मोजाङै मिथियाखैमोन, खिन्थु ओरैनो रायजोफोरनि खुगानिफ्राय मिथिदों आरो बिथाङा एसे अबस्था गाज्रियाव दं होननानै। दिनै आङो फैनानै नुफैबाय बिथाङा बिराद गाज्रि अबस्थायाव दं आरो। ओमफ्राय गोसोआ गाबखांदों आरो बिथांनि जेनोखि गोसोनि खोथा, बिथाङा जेखिनिखि गावनि साननाय, बिथाङा खोब संसाराव थांनानै थानो गोसो दं आरो मानसिनि जोनोम लानायानो, जोनोमनि उद्देশ্যआनो थांनानै थानाय। बे खेथ्रआव आङो ओरैबायदि बुंनो नागिरदों जे आंनो निजे रियेलाइज जादों बिथाङाबो संसाराव थांनानै थानो थाखाय बिराद एक्साइटेड। गाव दुखुजों आं बुंनायानो जाबावला आरोखि। ओरैबायदि दुखु नांदों आङो। बेनि उन्दै फिसालायाबो दा खामानि मावनानै जानांदों। बेना थाखा फैसा ओरैबायदि प्रब्लेम जाबाय आरो देहायाबो बिराद गाज्रि जाबाय आरोखि। आगोलनि जेरै थाखाय गैला। आं नायनानै बिराद दुखु मोनदों आरोखि। आं दा दिनै खोथाखौनो आङो रायज्लायनो हाबावला आरोखि। आं बेबायदि अबस्थायाव दं। दा बेनिखायनो आं रायजोफोरनि सिगाङाव बेखौनो फोरमायनो नागिरदों जे मानसिफोरा जियानो जा मानसिफोरखौ एसे थांनानै थानो थाखाय नोंबो थां आरो गुबुनखौ थांहो। बेबायदि आं बुजिनानै दा रायजोफोरखौ खावलायनो नागिरदों। थाखाय बिथांखौ एसे बयबो जुदि एफा जुदि मदद होयोब्ला निस्सय थाख्लाया थांनानै थाफिननो हागोन। नैबे संसाराव बिथाङा गोदानै गावनि लाइफखौ दाफुंलांफिननो हागोन आरो बिनि न'खरनि अबस्थाफ्रा ओरैबायदि गाज्रि, जाहाथे बिनि न'खरनि अबस्थायाबो जाहाथे मोजां जायो। आं बेखौनो आरो आर'ज गाबदों जे इसोरनाव, जे थाख्लाय बिथांनि बेबायदि अलखद आरो थाखा फैसानि ओरैबायदि क्राइसिस, इसोरनाव आं बेखौनो आर'ज गाबदों जे सोरगोनि दोनखौ इसोराबो थाख्लाय नार्जारीनि थाखाय आग्लाय देग्लाय जाहाथे बोर हरथों आरो बेनि फैबाय थानाय इयुनाव न'खर संसार दालांनाय आरो गावनि जिबननि थाखाय जालांनो थाखाय खामानि दामानि गेबें लामाखौ इसोरा बेखेवना होथों। बेखिनिखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव बुंथिदों। बिथाङा जे बर' हारिनि फिल्म जगतनि सासे फेमास भिलेन हिसाबै सावथुनजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरखौ मा खावलायगोन बिथांखौ हेफाजाब होनो? आं बेखौनो खावलायदों दिनै बिथाङा सासे जब मावोमोन। जबनि बारैबो बिथांखौ दा जों बर' रायजो राजाफ्रा कालचार हिसाबै, सिनेमा जगत हिसाबै बिथांखौ सासे आर्टिस्ट होननानै सिनायो, सासे फावखुंगुर होननानै सिनायो। बे हिसाबै जायफोरनाखि थाख्लायखौ मोजां मोनग्रा बिथांमोनखौ आं दिनै खावलायगोन जे थाख्लायखौ थांनानै थानो थाखाय एसे जाहाथे मदद होयो, बेखिनिखौ आं खावलायगोन।